मा जुदों खानाय सिननायखौ BTS बायदिसो नुदों आङो करियान बायदि औ Oh my God! Wow! तो हेलौ लोगोफोर आंनि रिंसार आरबि बिटिवाइ इउटुब चेनेलाव नोंखौ खनसे बरायनाय थाबाय तो नै जों दायो माने कलेज थांनो फैदों आरो ना माने जोङो दिनै कलेजनिफ्राय माबानि क'क्राझाराव थांगोन आरो ना साइन्स कलेजाव माने एसे मिटिं दङ जोङो माने अरुणदय मननि एसे खामानि मावनो नागिरदों आरो ना माने गामि गामि थांनानै जोङो सार्भे खालामनो नागिरदों आरो ना ओमफ्राय नै लोगोफोर आङो माने खानायखौ सिनजाबाय आरो ना नै नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरदो माने सासे बुरजा बयबो सिनजाबाय थानो थिनदोंमोन ना ओमफ्राय न'आवबो बिमाजों रायजाबाय थादोंमोन आङो ओमफ्राय बेनिखायनो नै बेखौ सिनजानांबाय आङो ओमफ्राय बारा सिनजायाखिसै आरो ना आंनि साइड साइडनिखौल' गारबाय आरो ना एसे गोलावैनो दंबाय दाबो ओमफ्राय गारजोबाखिसै आङो तो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर मा जुदों खानाय सिननायखौ BTS बायदिसो नुदों आङो करियान बायदि औ वा ओइ सिबाव देन्जारसै एकदम हाखलायनायसै आरो ना तो नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना बिदिखौ मोजां मोनदोंबा ओमफ्राय कमेन्टआव खिथाहरदो आरो ना माबायदि मोनदों खानाय सिननायखौ नै एसे नायदो साइडजोंबो एकदम नै आंथ' बारा मोजां मोनाखिसै आरो ना सिनजानायखौ बा हाजारफ्रानो सिननो रोङा माने खानायानो एसे आलदा आंना हाजारफ्रानो सिननो रोङा ओंखायनो तो दायो नै जोङो फिजावसो दङ तो नायलांबाय थादो लोगोफोर जों कलेजाव थांग्रोसै आरो ना दायो नै स्कुटि दंफैयो देरस' थाव सोनो नागिरदों आरो ना माने बेबो थाव सोबानो खारा नालाय बुस्थुआ ना बेनोबो लोंबाय थानांगौ ना मानसिनिफ्राय एसे बांसिन लोङो नै थाव सोग्रोसै ओमफ्राय डाइरेक्ट कलेज थांसै आरो कलेजाव दायो माने गोजौआव फैबाय आरो ना माने आङो कलेजाव दिनै बारा भिडिअ खालामला आरो ना माने जोङो टाउनावसो थांनांदों नालाय तो एसे देखायनोसै ओमफ्राय ओरै मोनसे खामानि दं आरो ना बेयाव ओमफ्राय बेखौ मावनानै थांसै आरो ना जोङो बारा गोबाव थाला नै गोजौनिफ्राय नै नाहरनो हागोन फुरा गरमखा दिनै ক'বই লাগিব আমি চাহপাতৰ কথা ক'বই লাগিব আমি সত্ৰৰ কথা ক'বই লাগিব ঠিক তেনেদৰে আমি যদি অসমৰ কথা কওঁ আমি আমাৰ যিটো বাৰিষা আৰু বানপানী সমস্যাৰ বিষয়েও আমি স্বতঃস্ফূৰ্তভাৱে আমি কথা ক'বই লাগিব তাৰপিছত মাতিছোঁ আজিবৰ ৰেহমান আমাৰ बेसेबां 95,000 ইয়াৰ পিছত আকাশ আলী শ্বেখ আকাশৰ ইণ্টাৰভিউ কৰিব আপোনালোক জনালো চেকটো বিতৰণ কৰিব लोगोफोर दायो जोङो न'आव थांसिगोन आरो आरोना ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ बारा बानायासै आरोना एसे सर्ट खालायबाय दायो जों न'आव थांसिगोन आरोना ओमफ्राय नै जों गौराङाव दसे जिरायफैबाय एसे बार जाफैबाय आरोना बिराद मेंनाय मोनबाय नै दसे जिरायबाय जोंनि बेयाव नै गोथां बिराद मोजां जादों नै बैथिं बियार गादावनाय थ' लोगोफोर भिडिअआ बेनोसैमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय